1.5 बोसोरसो बारासो आङो गथ' मोनालासिनोबो थादोंमोन। जाय आंनि आदा आलफनसा आदा दैमालुनि बिसहनायजों आङो गथ'बो मोनबाय। उदै सानायाबो हामजानायखौ मोनबाय। आं उदै सानायखौल' आदानि सिगाङाव बुंना लादों, उदै सानाया हामबाय आदा नोंनि बिनायजों होननानै। नाथाय आं जिसुआ बाख्नाय जाथों। हालेलुया हालेलुया। अनलायग्रा आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै जों बे समाव गोबां सुबुंफोरनि मोजां मोजां बिबुंथि एबा टेस्टिमनिखौ जों खोनानो मोन्दों। नाथाय गोबां गरम बोथोरबाबो नोंथांमोना सहायनानै सैनानै इसोरनि जुजि दैदेनजागासिनो दं। बे समाव आंनि खाथियाव सासे आइजोआ गाव अननायनि मा फिसा बान्था होनो नागिरदों आं मिथिया। नाथाय बेनिफ्राय बे बान्थानिफ्राय देरसिन बान्थाया जादों इसोरनाव आर'ज। बेखायनो दिनै जाय बिथांजों आंनो आर'नाइजों माबा मोनसे बान्थानि थाखाय आं मालाबाबो मान मोननो एबा आर'नाइ मोननो एबा आङो सिगां मासियाव जिरायनो आं मालाबाबो लुबैया। आं बयनिफ्राय दुइसिन, उन्दैसिन आरो नोंसिनिफ्राय आं पापिसिन। बेखायनो आं गावखौ गेदेरबो खालामा। गुबुनफ्रा जानो हागौ गावखौ मान मोननो लुबैनाय, आर'नाइ मोननो लुबैनाय, सिगां मासियाव जिरायनो लुबैनाय गोबां सुबुंनि थाखोनि मानसिफोर थानो हागौ। नाथाय आंनि जिउआव बेबायदि गैया। आं जेब्लायबो बाइबेलावबो बुंबाय थायो जिसुनि बुंनाय बाथ्राफ्रानो। जिसुआ बुंदों आं नोंसोरजों दाव दाव खालामजानो फैयाखै, बेखायनो आंसो नोंसोरखौ दाव दाव खालामनो, सेवा खालामनो फैदों। बेबायदिनो जायगाफोर गोबां जायगाफ्राव बेबायदिनो सानब्रै सानबा प्रग्राम एडिटिंनि गेजेरजों खैहाब गांहाब हसेखाव बुंनायजों गोबां दुखुथिया आइ आफा बिदा फंबायनि थाखाय आङो गासै दुखु गोग्लैनाय सुबुंनि थाखाय इसोरनि रायजोखौ फुवारनायाव सुबुंखौ सिबिनो थाखायसो, सेवा खालामनो थाखायसो आं फैदों। नाथाय आं दाव दाव खालामजानो मालाबाबो लुबैया। अब्लाबो सुबुं जानानै अननायाव जोङो बेबायदि सोरनिबा आर'नाइ होनाय, सोरनिबा अननायखौ आङो गुरै गोसोजों नाजावो। दा बिथांजोआ आंनिसिम मा होनो लुबैदों आंनिसिम फैनानै होफैनो हासिगोन। नाथाय आङो बिथांखौ गुरै खावलायनाय थाबाय। दे हामबायसै दे। दा बिथांजोआ आंनो आर'नाइखौ होनायजों लोगोसे मानो होखो आरो मा जादों, बिनि जिबनाव मा जाथाय जादों आंबो मिथिया। माबाफोर इसोरनि गेदेर अननाय मोनदों नामा? बेनिखायनो बिथाङा जिउआव आगोलावथ' चेहेराखौ गाज्रिबो नुबायमोन, दा साबसिन नुगासिनो दं। बिथाङा सानसे समाव गिथाव-बाथाव थैहां-थैहांबो जाबायमोन नामा? माबा मोनसे हिन्जावफोरनि माखासे थै खुरनाय बेमारफ्रा बिनियाव मानसिनाव 12 बोसोर थै खुरनाय सासे आइजोआ जेरै जिसुनि सिरुगुंखौ दानानै गेदेर अननायखौ मोन्दों। जानो हागौ जिसुआ बेनो माबा मोनसे गेदेर सोमोनांथाव हाबाखौ मावदों। आंबो मिथिया, नोंथांमोना बिथांनि खुगानिफ्राय खोनासंदो आरो जों खोनानो मोनगोन। जिसुआ बाख्नाय जाथों। गिबिसिनथाराव आङो जोंनि भिडिअ'आव थानाय आइथा मारियामखौ आंनि गोसो गोरबोजों हाजासे हामबाय होनदों। बिनि उनाव आङो आंनि बियानै फिसा आलफनसाखौ आरो गोसो गोथारजों हामब्लायनाय बावहरबावदों। आरो बेजों लोगोसे आंनि आदा दैमालुखौ आंहा दिनै मान बावनाया गोबां बोसोर जाबाय। मान बावनो गोनाङा आङो थाखोमानानै थानाय बायदि जाबाय थादों। आङो गोबां गिदिर सुबुंफोरजों रायलायनो, बाथ्रा बुंनो आंहा गोहोबो जायामोन। बिनि खारनाव आङो रायथिनानै लानो हायाखैमोन। दिनै आङो गासैबो आं जा मोनदों बिनायजों, गावनि मावनायफोरजों बेसेबां आं मोनदों बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै होनो सानदों। अननानै गोरोन्थिफोर जालाङोबा निमाहा खालामगोन। जाय आङो थांनाय जुलाइआव आल्ट्रा साउन्ड खालामदोंमोन, बेयाव आंहा मोनसे बेमार ओंखारदोंमोन। बे बेमारा अपारेसन खालामनो गोनांमोन आरो बे बेमारा अपारेसन खालामनो गोनां ओंखारनायाव दिनै आङो
सानबाय न'खराव थाखा फैसाबो गैया अनेक माबाखौ लानानै आङो सानसे हाजिरा मावाबानो मोनजाया बेफोरखौ लानानै आङो बिनायावनो थांसैथ' मानसिफ्रा बिनायजोंनो गादों होननानै खोन्थाबाय थायो आङो बिनि बिफायानो जाय बिनानै होसोग्रा बियानि आलफनसा बिनि बिफायानो आं हाबा जाजेननायाव आंनि उदै सानायखौ सोखानानै होदों आंनि उदै सानायखौ आङो 1.5 बोसोरसो बारासो आङो गथ' मोनालासिनोबो थादोंमोन जाय आंनि आदा आलफनसा आदा दैमालुनि बिसनायजों आङो गथ'बो मोनबाय उदै सानायाबो हामजानायखौ मोनबाय आं उदै सानायखौल' आदानि सिगाङाव बुंना लादों उदै सानाया हामबाय आदा नोंनि बिनायजों होननानै नाथाय आं गथ' मोनदों होननानै आं बिनि सिगाङाव बुंनानै लायाखै आं दायो सिं सानायजों आङो 6 बोसोर साजानायखौ लानानै थादोंमोन नाथाय आङो नायजायाखैमोन एसेबो आंनि ओरैबायदि सहायनानै थाबाय थादोंमोन न'खराव रावबो मावग्रा दांग्रा गैयैजों बिखुनजोआबो जेबो हायैजों फिसाफोरखौबो आङो खाथियाव मोनैजों आङो 3 गथ'नि बिमा जाबाय सानैया आंहा सेंग्रा सिख्लाबो देरबाय आं आसफारेनावबो हरबाय दिनै आंनि फिसाया सिस्टार जानायावबो सायख'जायासै आंहा गोबां दुखु थेवबो आङो बे उननि फिसा सानैखौ आङो फादार बा सिस्टार जानायनि आङो गथायगासिनो दङ नाजावजायो नाजावजाया सासेया बारग'लांबायबा बे सानैखौ आं आरो गथायबावगोन होननानै आं साननानै थाबाय थादों थांनाय जुलाइआव आङो आल्ट्रासाउन्ड खालामबाय आंनि सासे लोगोखौ लानानै बेयाव आंहा सिस बेमार ओंखारदों बे सिसआ आंहा गोबां गेदेर जाबायमोन बेखौ आङो आल्ट्रासाउन्डआव मोननायाव डाक्टारा आंखौ बुंबाय आं इउदिकआवनो खालामजादोंमोन नोङो गोबाव लाबाय थानो नांला नोंहा बियो ब्रास जासिगोन होननानै आंखौ बुंबाय नाथाय आं मा खालामनो फिसायनोबो खिथादों फिसायाबो जेबो उपाय गैया बेखौ लानानै आङो अक्ट'बरनि 18 थारिख खालि आं आदानियाव फैबाय बेयाव आं आदानो खिन्थाफैबाय आदाया आंखौ बिबायबो बे न' सिङावनो बिनानै आङो बे बिनाय समाव आदाया होनदों नोंसोरो 13 थारिखआव फैनो हागोन ना हाया होननानै नाथाय आं नाजादों आं फैगोन होननानै बुंदों आंजों आंनि बियानै सासेबो फैफादोंमोन बियो गावनि बिफा बेमार जानायखौ लाबोगोन होननानै रायज्लायथिफैदोंमोन नाथाय बियो गावबो हाफुङासै आरो बिफाखौबो खनसेबो लाबोनो हायासै नाथाय आङो सानदोंमोन आंहाबो माबा मोनसे आनजाद फैगोन नामा बे 13 थारिखआव फैनायाव आङो हाफुंगोन ना हाफुङा जुदि आं हाफुङोबा आं टेस्टिमनि होनो नाजागोन होननानै आं मोनसे थांखि लाबाय थादोंमोन बेयाव आङो आदाया बुंनायाव आं नाजागोनखौनो होननानै आं बुंनानै लाबाय नाजायै आङो दिनै जोबथा आंहा 9 बारखौ आं हाफुंबाय बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा आंनि गोरबोजों आइ मारिया आरो आंनि बियानि आलफनसाखौ हाजासे हामबाय होयो मानोना जि अपारेशनखौ आं खालामनो गोनांमोन आंनि बिनाय गाबनायफोरजोंनो दिनै 10 नभेम्बर मासाव आं फार्स्ट 13 थारिखआव फैदों अक्ट'बराव 18 थारिखआव आं फैदोंब्लाबो आदाया आंखौ खर' दांनानै बै न'आव बिनानै होदों होमबाबो आङो 13 थारिखनिफ्राय आङो गोदान लागोन होननानै आङो नभेम्बरनिफ्राय 13 थारिखआव फैबाय फैनानै नभेम्बर खालिनो आङो हाबो लांबाय बिबारबो लांबाय ओमफ्राय आङो बे बिबारखौ सावनानै थावजों लगायनानै आंनि उदै आंनि सिं नैबे उदैयाबो आंना नैबेयावहायल' गोजौ जाबोबाय थादोंमोन बेनिफ्राय आङो गिनाय लाजिनायजों मानसिफ्रा आंखौ गिर्जायाव जिरायबा सोङोमोन नोंहा उदैया मानो बिदि जादों नों मानो दख'नाबो थेबनो हाया
बिदि होननानै आंखौ बुङोमोन। आं ओजों ओजा थांबाबो आं दख'नाजों हां थोनो थोनो मोनग्राखाय आङो गुबुन ड्रेस गाननानै थाङोमोन। आंखौ मानसिफ्रा गोबां बुङो, बुरैनानै नोङो मादो बेबायदि ड्रेस गानो होननानै। नाथाय आङो गारि सालायनायफ्रावबो आथिंफोरा मोजां मोनहायैनि खारनाव गावखौ सेफ खालामनो थाखाय आङो गुबुन ड्रेस गाननानैबो थांनो गोनां जायोमोन। आरो आंहा नैबे बिखायाबो मालाबा दख'ना थेबनो हाया बिदि जायोमोन, नैबेजोंबो सायोमोन। दायो आङो बियानै आलफनसानि हाबो लांबाय, बिबारजोंबो आङो फुननानै लाबाय थायो सामफ्रामबो। आरो हाखौबो आङो दैजों लगायनानैबो लोङो। आंनि बारियावबो जेबो जायामोन, बायदिसिना खेथि खालामबाबो आङो जानाय मोनामोन। आंनि न'आ बोसोरे बोसोरे दैजों लोमसावनानै गाज्रि न' खुरखालांजोबोमोन। दैयानो न'बो सिफायलांजोबोमोन। आंहा रावनिबो आं अनसुंथाइबो मोनामोन। आं दायो बे बियानै आलफनसानि हाखौ लांनायजों आङो बे हाखौनो गोथार रजालि मालाखौ गोजाम रजालि मालाखौ आङो दांसेबो गारा। आङो बे रजालि मालाखौ आं गोदोनिफ्रायनो लाजायै बाहायजायैफोरखौ आङो प्लास्टिकआव बुथुम बेग बोरायफोराव आङो जमा खालामनानै दोनोमोन। बेखौ आङो दायो दाखालि थांनाय जुलाइ 3 थारिख ना मायाव आङो गावनि हौवाखौ लानानै रजालि दांसे सोनानै बियानै आलफनसानि हाखौ लानानै आङो दैसा सेर सेर फबनानै दोनबाय। आरो दायो हा इसिबां गिसिखाबाय थानाया बारा गिसिखानायखौ मोनासै। आरो आङो बे हाखौबो लोंबाय थायो। आंनि फंबायनोबो आङो दिल्लीयावबो हरबाय। आंहा फंबाया अफिसाव थांबाला मोदोम गंसे मिजि माननायजों बार नांबानो बिनि मोदोमा माबा जाजोबोमोन, सिथर जाजोबोमोन। ओमफ्राय फंबायनो आं बुंहरबाय, आं बिदि थांदों, नोङो मानिनो हागोन ना हाया, नोङो हामोब्ला आंनो खिन्थाहरनांगोन होननानै आङो फंबायनोबो दिल्लीयाव हरबाय। बे अफिसावनो सप्तानै बायदि बे अफिसाव थांनो हायै जादोंमोन। आं हरबाय, हामबाय। आरो आंनि फिसाजोआबो बेयावनो बे बिमायमोन थानायावनो थांलाय फैलाय खालामो। आंनि फिसाजोआ मिसनाव मिस मावदों दायो। आं सिस्टारनिफ्राय ओंखारबोनायनिफ्राय बिथिंबो जाया बिफायाबो खावलायबाय, आंबो बेमारि जाबाय, बिमायाबो बेमारि जाबाय, बे गथ' सानैखौ नोंनो नायनांसिगोन फिसाजो, नोङो माबा मोनसे उफाय खालामनांसिगोन होनना बुंनायाव फिसाजोआ जोंहा दे बाबा बिदिबालाय आङो बिदिखौनो खालामनोसै होननानै दा गावनि फरायनायखौ दोनथ'नानैबाबो बियो मिस मावहैबाय। सिस्टारफोरजों रायलायनानै सिस्टारफोरा लानानै थांबाय। बे फिसाजोआ जेब्ला सिस्टारनिफ्राय फैफिननो खबर हरो, बेयावनो आं गोबां टेनसनजों आंहा गेस्ट्रिकजों बांसिन नाख्रेबजानायखौ मोनदोंमोन। आङो थांनाय जुलाइआव खनब्रैल' माइ गायदोंमोन। बे खनब्रैल' माइ गायनायावनो आङो एकदम फिसाजोनि टेनसन ओंखारबोफिननायजों बबे रांजों आङो बिनि सार्टिफिकेट लायगोन, गोबां टेनसन जाबाय आङो। जेब्ला सिस्टारफोरा आंनो खबर हरो, आंहा फिसाजोआ हान्थुआव टिउमार जानानै अपारेसनबो खालामना होबाय गुवाहाटियाव सिस्टारफोरानो। न'खराव खोन्थाहराखै सिस्टारफोरा, गथ'आ हामफिनोब्ला सिस्टारखौनो जागोन खोमा होननानै न'आव खोन्थाहराखै सिस्टारफोरा। ओरैबायदि अनो फिसाजोखौ। नाथाय फिसाजोआ सानबाय आङो न'आवनो थांनोसै, आङो थाला, आं हजोंनो थांनानै माबा हैनोसै होननानै सिस्टारफोरखौ लाबोबाय। सिस्टारफ्रा बे मिसनाव लाबोनानै जोंखौ लेंहरबाय, बिमाखौबो बिफाखौबो, नोंसोरो फैदो होननानै। सानसेनि सिगांनो खोन्थाहरखादों नोंस्रा फिसाजोखौ जों दोनहैनोसै होननानै। ओमफ्राय आङो गिबाय, आंहा गेस्ट्रिकआ दंखायो, थेवबो आङो बेफोरखौ साननानै माब्रै फिसाजोआ मालाबाबो खनसेबो जोंनो सिस्टार जाया, आं न'आव थांगोन होननानैनो खनसेबो बुंहरफेरा। दिनै मानो हरखाब बेबायदि बुंहरखो, मा जाखो, मानो जोंबो इसेबां गथायबाय थायो जाथोंखौनो होननानै जों सानबाय थायो। ओमफ्राय सिस्टारफोरा होनबाय जेबो सिन्था खालामनाङा, जेबो गाज्रि खौरां गैया, नोंसोरो मिसनाव फै, नैबे कनभेन्टआव जों लाबोगोन, नोंसोरो लांफै होननानै। फैबाय जोङो बिमाबो बिफाबो। ओमफ्राय सिस्टारफोरा जोंखौ बुंबाय, रायनो नाङा, बुंनो नाङा, बे इसोरनि इस्सा, इसोरा सायख'आबा रावबो जानो होनबाबो जानो हाया, नोंसोरो दुखु खालामनो नाङा, नोंसोरो थाखा फैसा होनांगोन होननानैबो साननो नाङा, नोंसोरो बे गथ'खौ मोजां फोरोंफिन,
आरो मोजां माबायावनो नोंसोर मा खालामनो गोसो बेखौ मोजां खामानियाव दैथायहर होननानै बुंबाय गासिबो इसोरनिसो इसा बिदि होननायाव आंहा एसे गोजोननाय मोनबाय बिदिब्ला आङो फैसा गारनांनाय नंला आङो बबे फैसाजों जोंनि गामिनिफ्राय जायफ्रा फैफिनदों बिसोरो 1 लाख गाहाम 70,000 गाहाम 80,000 गाहाम सार्टिफिकेट बख'नानै लाबोनायाव होबोनो गोनां जादों नाथाय जोंहा हा गैया हु गैया जेबो साख्रि बाख्रि गैया आं बोरै मा खालामबावगोन जाथोंमोन बे हिन्जावा बे फिसाजोआ होननानै आं सानदोंमोन नाथाय सिस्टारफोरासो उल्था आंखौ बुजायफिनबाय दाराय बुनो नाङा बायदिसिना खालामनाङा बेखौ बे इसोरनि इस्सासो होननानै बुंनायाव आंहा गोजोननाय मोनबाय दायो टिउमारखौ खिथाबाय सिस्टारफ्रा जों सानदोंमोन फैसा हरनो हायोबा जों सिस्टारफोरनो बे टिउमाराव थांनाय थाखा फैसाफोरखौ जों हरफिनगोन होननानै नाथाय सिस्टारफ्रा लायासै आरो जेबो बुङासैबो बिसोर आङो फिसाजोखौ सिस्टार जाखागोन बियो होननानै फिसाजोनि गाननाय जोमनाय बायदिसिनाखौ गुबुनफोरनो आं हरना दोनजोब्बायमोन बिहा गानफैनोनो ड्रेसानो गैलामोन फैफिनगोन होननानैनो फंसेबो बुंहरफेरखायामोन नालाय बेवखाय आङो गुबुननो राननानै हरजोब्बायमोन बेयाव फिसाजोआ फैनानै गानफैनोबो गैयियाव सिस्टारफोरा गावसोरनो गांथाम बायनानैबो होलांबाय ओमफ्राय उनाव सिस्टारफ्रा गावसोरनो बुंलांबाय बेखौ नोंसोरो बे साननैसोआवल' न'आव दोननो मोनगोन बियो फाल्थु जागोन जों बेखौ बेलेगाव लांथ'गोन उनाव नोंसोरनि सुबिदा बायदि नोंसोरो फोरोंनो बेखौ बबे स्कुलाव सोनो नोंसोरो जोंनो खबर हर होनबानो जों दोनफैफिनगोन होननानै सिस्टारफ्रा बुंबाय बिदिखाय आं सप्तासे 1.5 सप्ताल' फिसाजोखौ न'आव दोननानै उनावहाय गुवाहाटीनि सिस्टारा अरुणाचल सांग्रामाव लानानै थांबाय बेयाव बिसोरो 6,000 दरमाहा होबाय 8,000आव बिसोरो 2,000खौ जानाय दाननानै 6,000खौ होबाय बेजोंनो फिसाजोआ मबाइल हेरि ड्रेस बायदिसिना बायनानै लाबाय आरो बेयाव फंबाया मेट्रिक पासआव बिफानाव बुंना लादोंमोन आंनो मबाइल होनांगोन होननानै फिसालाया बिफानाव बिनायखौ बिफाया खोन्थाबाय नोङो बिदि फंबायनोबो होनांसिगोन होननानै फंबायनोबो मबाइल गंसे बायना होबाय गावबो लाबाय दा फंबायाबो इसोरनि अननायजों सेमिनारियावनो दङ तेजपुराव ओमफ्रायो आङो बे अपारेसन खालामनो गोनाङा आंनि बियानै आलफनसानि बिसनानै होनायजों आंनि आइथा मारियानि बिफा इसोरनियाव बिसना होनायजों आरो आदा दैमालुनि बिनानै होनायजों आंनि गोसो फोथायनानै गोख्रोंथि थानायजों गोबां सोखाजानायखौ मोन्दों आंनि फंबायल' नङा बा आंल' नङा आंहा फिसायाबो नैबे उदैयाव मिजि सिथर बोरैबा ग्लेब ग्लेब माननाय गरमबाथाय जायोमोन नाथाय आंनि फुनना होनायजों दायो बिहा जाथ'वाखै जानायबो नंला होननानै आं सानबाय फोथायनायजोंनो गोबां आंनि न'खराव गोबां काहानि जाबोयो गोबां बायदिसिना जाबोयो थेवबो जोंनि न'खराव उथ्रिनो हायै जाफेराखै उथ्रिनो हाबोगासिनो दङ बेखौ आं सानो आंनि फोथायनायजों गोबां सुथ्रुफोर दंब्लाबो आंखौ नाख्रेबनो हायाखै होननानै आं बोखांजानायखौ बासायजानायखौ मोनबाय थादों होननानै आं फोथायबाय थादों आरो आं थैजासे आं जे हायो आंनि जिउ जोबजासे आङो इसोरजों नांथाबनानै थागोन बिनायाव नांथाबनानै थागोन बेखौ आं सानो जेरै आंनि फिसायल' नङा आंनि फंबायल' नङा आंनि बे सिस्टारनिफ्राय ओंखारबोनाय फिसाजोआबो बे आथिंफोरा गासैबो गाराय जाजोबोमोन थाम्फै अरबानो गोसोम गारायबो जाजोबोमोन दा आं बेखौ बिमायजों लोगोसे आंनि फिसाजोनोबो हरनायाव फिसाजोआबो फुनना लानायजों दासिम गारायाबो गैथ'वा आरो आंहा अमा मासे दंमोन बे अमाया आदार जाया 2 गाहाम 3 गाहाम थादोंमोन आङो बेयाव बे बिबारजों हाजों आरो गोथार दैजों लगायनानै आङो आदाराव एसे होनायजों दा अमाया आंहा मोजाङैनो दङ आं गोबां बासायजानायखौ मोनबोबाय थादों बेनिखायनो आंनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ आङो खावलायदों अननानै फोथायनायाव गोख्रों जा मालाबाबो बिनायखौ मोनै नङा इसोरा होयो देखा देखि नङाबाबो आङो 17 बोसोरनि बारासो जाबाय आं फिसायनि लोंनाय जानाय जुवा गेलेनायनि बिनाया नाथाय 17 बोसोर आं बिदोंबाबो मोननो हायाखैमोन दिनै आङो बियानै आलफनसानि बिसनायजों आङो जुमाय लोंनायखौबो एसेबाबो गारहोनो हाबाय जुवा गेलेनायखौ आङो टाइम मथे फन खालामनानै लेंहरबानो फैयोसै इसेबां गोबाव समसिम गावखौ गारसोबाय
थाला। बिनिखायनो आं गासैखौबो मोननायखाय नोंथांमोनहाबो नोंसोरनि फोथायनायजों गासैबो बिनाय मानिखौ मोनगोन होननानै आङो नोंसोरनि थाखायबो आरो गासैनिबो थाखाय बेयाव फैयै सोरबा गासैबो नायनानैल' थाग्राफोराबो जोंनि बेफोरबायदिखौ नुनानै बा गोसो जानानै गोसो फोथायनानै गावखौ गिदिंफिननानै फैगोन होननानै आसा आरो मिजिं दोनदों। आंनि बुंनो गोनाङा एसेनोसै। आरो मोनसे थालांबावदों, जाय आङो आदानो एथ' बोसोर दिन लाखोमानानै आङो दिनैसो आं गावखौ आदानिसिम सिखार जादों, आदानियाव निमाहा बियो आङो। आदाया आंनि न'आवनो थांनानै आंनि बेमार हामनायनि थाखायबो बिनानै हैदों आरो रिट्रिट लानायावबो आंनि थाखाय बिना आङो उदै सानायखौल' आं खोन्थाना लादों हामबाय होननानै। नाथाय बे गथ'आ बे सिस्टार जानो थांनायानोमोन। दायो आङो आहमेदाबादाव मिसनाव मिस मावनायबो जाबाय। आदानि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। आंनि अननाय बावहरनायखौ आदाया गोसो गोथारै नाजावबाय होननानै आं मिजिंथियो। एसेनोसै आंनि बुंनो गोनाङा।